सिबिनां रायजो रायजा नोंथांमोनहा सोरबा सोरबा बे आंनि खिथुनि ट्री हाउसखौ नुनानै मिन्थिखाबाय जानो हागौ आरो सोरबा सोरबा मिन्थियाखै जानो हागौ। बेखौ खिन्थानायनि सिगां आं नोंथांमोननो देखायगोन सासे जोंहा बिराद नामजादा एक्टर दङ, टेपा दादा। वेलकाम। टेपा दादा। टेपा दादाया खम नङा, मिन्थिबाय? बियो एक्टरसो। नोंथांनि अरिजिनेल नामखौ खिन्थादो। आंनि अरिजिनेल नामा रिंकु बर'। ओमफ्राय आं शुटिंआव गेम्बु लादों। ओमफ्राय सिनायबाय थानाय जायो। मा गेम्बु ना मा गेम्बु? गेम्बु। वाह, बिनिफ्राय बैसोआ बेसेबां जाखो ओरैनो? बैसोआ 24। 24। वाह, सिख्लाफोर खोनासंनानै लाखा, दाबो 24 इयार्सल'। नंगौ। गाहायाव ओंखारसै दे। बिनिफ्राय बबे जायगानि फंबाया? आं खाग्राबारिनि। खाग्राबारि, उदालगुरि खाग्राबारि। अके। बिनिफ्राय दासिम मा सिनेमायाव एक्टिं खालामबोखो? आङो दा फार्स्ट बनायनाया लोगोरि बनायदोंमोन। लोगोरि। बेनि उनाव जिउ दावरि, बेनि उनाव सानसुहायि, बेनि उनाव सुइटिनि फिननाय। बेबायदि गोबां एलबामबो दङ। ओमफ्राय आरो सर्ट मुभिबो दङ। सर्ट भिडिअसफ्राव दङ। लोगोरि, जिउ दावरि, सानसुहायै, सैथोनि फिननाय। मा रल मोनामोनब्रा? रलागा बेबायदिनो कमेडि। एसे डायलग होनानै होनाय कमेडिनि। डायलगथ' लाहागोन दा। देब्रा, मानो लाजिनांगौ? होमब्लासो आरो एक्टिं खालामनो लेंहरबावगोन ना नोंखौ आलदा सिनेमायाव। दे जेनेबा सापस माबा आरोना लोगो हमजेननाय बे लाभ स्ट'रि बेबायदि आरोना। सिख्लाखौ लोगो हमहैनाय। होद जारु, नों बोजों थांबाय थायोब्रा, एसे रायलायलांदोब्रा आंजोंबो। आंबो सिंगेल नालाय बे जायगायावनो जिरायनानै रमान्टिक एसे रायलायनोसै सानदों जिरायनानै। मा हारसिं हारसिं बेरायबायलोब्रा, फैदो आंजोंबो एसे रायलायदो, बेबायदि आरोना। फंबाया बिराद रमान्टिकलै। सिख्लाफ्राथ' गोगोम मिजिरो, बे एक्टर जालायलायबाय। एक्टर जानो बेबायदि मिजिरो सासे सानै मिजिरो। होमबाथ' दङ सिपियाव सासे सानैयाथ' बिदिनो फुरा सिपियाव दङ। ओमफ्राय माब्लाबाफोर रं नाम्बारबो जालालाबायो नामा? जायो, समाव जायो बिदि। सम जायोना रं नाम्बारबो? समाव नांफैयो, बिदिनोसै आरो। ओमफ्राय दा सिंगेल नामा फंबाया? दाथ' सिंगेलखा। वाह, सिंगेल खालायबाव नै सोरबाफोर मिजिरनो हागोन फंबायजों। ओमफ्राय दा फंबाया नैबे तेनजिं बड'सानि ट्री हाउसआव खामानि मावो। बिथाङा मेनेजार। मालाबा सिख्लाफ्रा फैनानै जाफैनो हागोन आरो सेलफि लाफैनो हागोन। आरो सिख्लाफ्रा मोजांबा बिलखौनो लानाय नंगौ नामा मालाबा? मालिकजों होजाथारगोनलै नोङो बिदि खालामबा। नोंनि बेथननिफ्रायसो दानजागोन बेथ'। टेपा दादालै बियो, टेपा दादा। अरिजिनेल नामा मामोनलाय? अरिजिनेल नामा रिंकु बर'। रिंकु बर'। दा बेखौ बयबो टेपा दादा होननांसिगौ जोंना बर'फ्रा। आरो फंबायखौ इउटुब भिडिअसआव लानो हागोन, सर्ट भिडिअस बानायनायाव बिराद इउटिलाइज खालामनो हागोन। मानो होनबा कारेक्टारा बिराद मोजां, टेलेन्टेड। जेरै हिन्दीयाव दङ छोटू दादा, बेबायदिनो जोंहाबो रिंकु बर'खौ टेपा दादा नाम लानानै जोङो बिदिनो गुसुं गुसुं इउटुबाव भिडिअ बानायनो हागोन। गोजोनथोंसै फंबाय, थेंक इउ। नोंथांमोना दासो नुलांनो मोनदों जोंनि टेपा दादा। बिथाङा बिराद टेलेन्टेड। बिथांखौ जोङो इउटिलाइज खालामनो हागोन इउटुबनि सर्ट भिडिअस बानायनायफ्राव एबा सिनेमाफ्राव, बिदिनो एलबामफ्राव। बिदिनो जोङो बे टेपा दादाखौ लानानै सिरिस बानायलांनो हागोन इउटुबआव। दा दिनैनि आंनि बे गुदि भिडिअ बानायनायनि थांखियानो जाहैबावबाय, बेनो जाहैबाय तेनजिं बड'सानि ट्री हाउस। बिथाङा मोनसे इक' टुरिजम डेभेलप खालामदों आरो बिराद नामजादा जानो हाबाय बिथाङा। दा बिथाङा फुरा वार्ल्डआवनो बिराद फेमास जानो हाबाय। बिथाङा सिगाङाव स्टार्ट खालामजेनदोंमोन अर्गानिक टि फार्मिं। भेरि इउनिक। बे अर्गानिक फार्मिं खालामनायाव बिथाङा बिराद नामजादा जादों आरो गोबां नेसनेल आरो इन्टारनेसनेल एवार्डफोरबो मोनदों। बेनिफ्राय लोगोसे बियो लासै लासैनो बे इक' टुरिजमखौ डेभेलप खालामदों। बिथाङा ट्री हाउस बानायबाय, केन्टिन बानायबाय। दा बिदिनो गोबां टुरिस्टफ्रा गोबां हादरनिफ्राय फैनानै थाफैयो, नेसनेल आरो इन्टारनेसनेल टुरिस्टफोर। जोबोद मोजां बिनि बे लकेलिटिया। दहायसो फुङाव आङो बेरायबावदोंमोन हरैजाय
बिराद समायना रमायना सिनारिखौ नुनो हागोन गोदो गोदाय बे एरियायाव नेपालिसफोर थायोमोन होननानै बुंदों बिथाङा मैया बे फुरा नेपालिस गामिजोंमोन बे एरिया बेनिफ्राय खारनायनि जाहोनानो जाहैबाय बिराद बेकवार्ड बाहाय दैनि प्रब्लेम कारेन्ट गैया दालां गैया थांनाय फैनायनि बिराद उसुबिदा जायो बेनि थाखायनो बिथांमोनहा बेनिफ्राय खारलांनानै मोजां जायगायाव थाहैदों बेनिफ्राय गावसिनि हाफोरखौ जोंनि बिथां तेनजिं बड'सानो फानलांदों आरो बिथाङा बे हाखौ बायनानै दा फार्मिं स्टार्ट खालामबाय साहा बिलाइनि साहानि बिथांनाव गावनि निजा फेक्ट्रि दङ बेयो इन्टारनेशनेलि एक्सपर्ट खालामो अर्गानिक टि जोङो दा बर'फ्रा टुरिजमाव फरायनांसिगौ जोंनिफ्राय टुरिजमाव फरायनायानो गैया दा जोंना थासारिफ्रा बिराद मोजां जाबाय माने जेबो गिनांगौनि खोथा गैला आरो जोंहा जेसेबांखि अरुणाचल आरो भुटान बर्डार एरिया दङ बेफोरखौ जों बुंनो हायो सोरगो रायजो होननानै इंराजियाव हेभेन अन आर्थ बेबायदि जायगा आसामाव जेरावबो नुनो मोननाय नङा बेनि थाखायनो जोंनि बे नाफाम जाग्राफ्रा टुरिजम इन्डास्ट्रिखौ बिराद सिरियास लानांसिगौ आरो गथ'फ्रा टुरिजम लाइनाव फरायहैनांसिगौ आरो बिदिनो एडभेन्चार ट्रेकिं बायदिसिनानि वाटार राफ्टिंफोरनि कर्सखौ लानानै फैनानै जोङो रिभार राफ्टिं बिदिनो ट्रेकिं केम्पिं बायदिसिना जोङो स्टार्ट खालामनो नाजानांसिगौ जोंहा रिभार राफ्टिंनि थाखाय जोबोद मोजां दै दङ जेरै बैराखुन्दुआव धोनस्रि दैमाया बेबो जोबोद मोजां रिभार राफ्टिं खालामनो हायो आरो जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट सरलपारा बाहायबो जोबोद मोजां दैया धौ दङ बाहायबो जोङो रिभार राफ्टिंखौ खालामनो हायो मानो होनब्ला आंनो पार्सनेलि भिजिट खालामबाय बे जायगाफ्राव आरो आं हमदांनो हाबाय जोंहा पटेनशियेल दं नाथाय जोंनाव टेक्निकेलि एक्सपार्ट मानसि गैया रिभार राफ्टिंनि थाखाय दासिमबो रावबो फरायनाय गैया बेनि थाखायनो जोङो अपारेट खालामनो हायाखै जों दा सिरियास लानांसिगोन टुरिजम इन्डास्ट्रिखौ बेफोरबायदि हाजोआव जोङो कटेज एबा रिजर्ट्सफोर लुनो हायो जेरै बालि इन्ड'नेसिया थाइलेण्ड आरो बिदिनो गोबां साउथ इस्ट एसिया कान्ट्रिसफ्राव बिसोरो टुरिजमजोंनो जायो मानो होनब्ला बिसोरनाव रिसर्सेस दङ बेबायदि समायना रमायना मिथिंगा हाजो आइलेण्ड जोंनावबो खम गैया बेफोरबायदिनो जों दा इउटिलाइज खालामनो रोङाखै बेनि थाखायनो जोङो सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हानाया मोजां दिनै बिथां तेनजिं बड'साया बे लकेलिटिनि मानसिफोरनो खमसे खम 15 जन 20 जननो मानसिनो साख्रि होनो हाबाय जुदि जोङो बेफोरबायदिखौ डेभेलप खालामोब्ला गोबां मानसिनो जोङो एमप्लयमेन्ट अपरचुनिटिस होनो हागोन आरो जोंनि बिदा फंबाय बा बिब' बिनानावफ्रा बिदि बेंगालर बा गुजरात बा हारियाना बा गुबुन हादराव थांनानै खामानि मावहैनांगौनि जेबो दरखार जानाय नङा आरो नासयजानायबो नङा दा बेखौनो आङो बुंनानै फोजोबनो नागिरबाय जोङो सिरियास लानांसिगोन टुरिजम इन्डास्ट्रियाव जोंनि आसामाव बे बड'लेण्ड ओनसोलावनो जोङो बुंजायो माने वान अफ दा बेस्ट टुरिस्टनि थाखाय आरो जोङो गोबांनो थांनानै थानायनि थाखाय राहा मोननो हागोन आरो मडेल भिलेजखौ जोङो स्टार्ट खालामनांसिगोन जोङो मोनफ्रोमबो जेसेबांखि टुरिस्ट स्पट दङ जोंनि बे इन्डिया भुटान बर्डार एरियायाव जोङो मडेल भिलेजखौ डेभेलप खालामलांनांसिगोन आं दा एसेयावनो फोजोबसै नोंथांमोनहा दाबो आंनि बे बर'नि आलफ्रेड चेनेलखौ इउटुबाव साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो फेसबुक पेजआवबो लाइक आरो फल' खालामनानै दोन जाहाथे आङो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव बेरायहैयोब्ला बिदिनो मटिभेसन भिडिअ लाबोनो हानाय बायदि आं दा एसेयावनो फोजोबबाय जय बर' हारिनि